Hi guys, welcome back to my YouTube channel. So नै आं दा Universel मलाव फैदों. आं भिडिअ खालामा होननानै सानदोंमोन नाथाय खालामबाय आरो थांनानै just ओरैनो. So guys जों फिल्म नायनो फैदों आरो Kither फिल्म स' माबायदि जायो नायनोसै आंथ' नुवाखै नालाय मालाय नायग्राफ्रा नायजोबखांबाय फुजाफ्राव देखायनायाव. स' आंहा दिनै नायनो फैबाय आरो माबायदि. स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो. जुदि बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो. रास्ता भटक गया. So guys, ओमफ्राय नै टिकेट काउन्टाराव मोनफैबाय. स' जों टिकेट लानोसै आरो. स' जों प्लेटिनामखौ लादोंमोन 140मोन. स' बिनिफ्राय हाबहैबाय आरो. स' आं बिनि गेजेराव मोनसे खोथा बुंनो सानो नोंथांमोनखौ. स' जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ सापर्ट खालामदों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो हाजासे जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै ला. स' नायलांबाय थादो. So guys आं भिडिअखौथ' होनो हाया मानेकि कपिराइट जागोन नालाय ओंखायनो. स' नोंथांमोना जायथ' नुखांबाय आरो जाय नुवाखै बेयाव सिरियेलि फैनानै नायबानो जाबाय आरो उनाव मबाइलावबो ओंखारखागोन. स' नै दा जों इउनिभार्सेल गेम्स ज'नाव गोदान ओंखारदों नालाय गथ'फोरनि गेलेग्रा. स' आं माने सिगाङावनो जाखाबायमोन बाट आं नायफैयाखैमोन. स' दिनै नायफैबाय. नोंथांमोनाबो नायलांदो जाय फिसालाफोर दंबा लांफानो जाबाय फंबायफोर. आंहाथ' लांजाखाथारा फंबायफोरखौ.
ओमफ्राय बे गेम जननि खाथियावनो नै वान्टेड हाउस दं आरो स' प्राइसखौ बेसेबां होनदोंमोनथाय आं एक्जेक्टलि गोसोआव गैला स' नोंथांमोना जाय हाबनो हायो हाबबानो जाबाय गोदानसो खुलिदों आं सोरनिबा भिडिअ नुदोंमोन माबायदि बाट आं नमस्कार आं भिडिअ हाबनो हाखाथारा स' जाय बिथांमोना कनफिडेन्स दं हाबफैबानो जाबाय आंथ' हाखाथारा जेब्लायबो नेभार न' स' गाइस आंना भिडिअआ एसेनोसैमोन बाट आं भिडिअआ बांद्राय मोजां जायासै बाट थेवबाबो आं भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनबाय होननानै आसा थाबाय स' गाइस नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन अके टेक केयार बाय